जोङो गासै जेसेबांखिनि फरायसालिफोर दं हाई स्कुल बर' बिजोंनि फरायसालिफोर दं भेन्सार आरो गभ आरो प्राइभेट जों गासैबो फरायसालियाव जों हाबजोबदों दिनैहाय मोनसे थांखि आरो नोजोर गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो माबोरैहाय जोङो मोजां खालामफिननो हायो बेखौ लानानै जोङो दिनै जों क्लास 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ जोङो फैबाय थानाय समावहाय मोजां थांखि लानानै फरायनाय आरो मोजां पार्सेन्टआव दिनै पास जानांगौ बेनि थाखाय जोङो दिनैनिफ्राय जोङो हाबा मावदों थांनाय बोथोरफोरावहाय जेरै रिजाल्टफ्रा खोब मोनसे गाज्रि अबस्था जानानै फैदों जों बेनि सिगाङाव 2024 आवहाय 116 बेनिफ्राय 2025 आव माने जोङो 116 निफ्राय 85 बेनिफ्राय 2026 आव मेट्रिक परिखा आनजादाव मात्र 27 खोब मोनसे गाज्रि मोनसे अबस्था जोंनि बर' बिजोंनि अबस्थाफ्रा माने सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइ लानायफ्रा दा बेखौ जोङो एवारनेस हिसाबै जोंनि फरायसाफोरखौहाय मोजां थुलुंगा होनाय लोगोसे फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरखौ रायलायनानै मा सुबिदा उसुबिदा जालायदों बेखौ खौरां लादों आरो जोंनि जे फोरोंगिरिफोरनि जे समस्या गभर्नमेन्ट स्कुलफ्राव आरो प्राइभेट स्कुलफ्रावहाय जेरैबायदि फोरोंनांगौ जोङो माबोरै फोरोंनाय थासारिया जागासिनो दं बेफोरखौ सुलु लानाय बेफोरखौ लानानै जों गासै जों फरायसालिफ्राव हाबबोदों आरो मोनसेल' थांखिया मोनसेल' बिजों जोङो जोंनि फरायसाफ्रा जेन फैबाय थानाय समाव क्वालिटि फरायसाफोर ओंखारो जोङो नकल लानायनिफ्राय फरायसाफ्रा गोजानाव थानांगौ बेखौहाय जों बुंबोदों दिनैहाय जों क्वालिटि फरायसाफ्रा माबोरै ओंखारगोन दिनै फरायनाया मोजां जानांगोन दा जोंनि न'खराव गार्जेनफ्रा माबोरै गावनि गथ'फोरखौ सामलायो बेनि सायावहाय दा गुवारै जों सावरायलायनानै जोंनि फरायसाफोरखौहाय थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोनजों मोगा मोगि जानानै जों सावरायलायबोदों जोङो बे जिथु लाइमोन बैसो जोङो बे लाइमोन बैसोआ माने टिनेजार एज जायखौ बुङो जों क्लास 9, 10 आरो 11, 12 आव फरायनाय माने बे 10 निफ्राय पास जाखांनानै 11, 12 आव फरायनाय जि फरायसाफोर दं दा बिथांमोना गोबां माने दिनैहाय गावनि लेखाखौ फरायालासिनो गुबुन गुबुन खामानिफ्रावहाय एसे बांसिन जोङो थांनायखौ जों नुदों बांसिनै गाज्रि जादों जोंनि हालामाव माने सेंग्रा लाइमोनफ्रा माने निसा जुक्त जानाय आरो सोरबा ड्राग्स लानाय दा बिदिखौहाय जों बांसिन नुदों दा दिनैहाय समाव जोङो बेसेबांबा एवारनेस जों लाबोदों दा जोंनि जि फरायसा आफादनि मोनसे गोजोरथायारि सोलायनायनि जि मावथांखि बेखौ बिथा खालामनानै जोङो फरायसाफोरखौहाय जों फुटबल गेलेनाय लोगोसे लोगोसे केरियार काउन्सिलिं खालामनाय बेफोरबायदि हाबाफारिफोरखौहाय जोङो लायाखै नङा जों गासैबो जों लाबोबाय थादों देग्लाय निउ सेसन जादों कलेजफोरावबो जों माखासे फरायसालिफोराव जोङो दिनैसिमहालागै फ्रेसार्सफोरखौ खुंबोआखै जुदि फ्रेसार्सफोरखौ जों खुंबोयोब्ला जों बिथांमोनखौहाय लोगो हमनानै जों माखासे खोथाफोरखौहाय जों बुंबोगोन थांनाय बोसोरफ्रावहाय जोङो माखासे एवारनेसखौ जों बिथांमोनखौ लानानैबो जों होदों देग्लाय बोसोरावबो जोङो बिथांमोननि सम आरो सुबिदा मोनोब्ला जोङो कलेज थांनानै जोङो फरायसाफोरखौ लोगो हमनानै माखासे हाबाफारिफोरखौ लानायनि सायाव जों सावरायगोन आरो बेखौहाय जों थि खालामगोन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय एक्सुवेलि दिनै जोबथा सान नङा जोङो 9 अक्ट' खालि जागायदों जनायाव दख'राफोरनि हेफाजाबाव जोङो गासै दख'रानि सिङाव थानाय स्कुलफोराव हाबदों जोङो एन्टायार धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै गोजौ फरायसालिफोराव हाबनानै जोंनि माने फरायसाफोरनि जा सोलोंथाइनि मानदण्ड बेखौ नायनायजों लोगोसे जोङो जोंनि फरायसाफोरखौ बोरै गाव मोनसे थांखि लानानै बे थांखिसिम सहैनो हायो माने गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावनि आदब खान्थिजों गावनि थांखिसिम सहैनो हायो बेफोरखौ लानानै जोङो स्कुल हाबनाय जादों जोङो गिबियाव जनायाव हाबबाय नै नेक्स्टआव जोङो गेजेर जनायाव हाबबाय दिनै सानथाम जाबाय जों सिमेन्ट दख'रायाव दिनै सिमेन्ट दख'रायाव जोबथा सान दिनै गंनै फरायसालि दंबावो बेवहाय जोङो हाबनानै जोङो फरायसाफोरजों सावरायनाय लोगोसे बै फरायसालिनि फोरोंगुरु बिथांमोनजोंबो सावरायदों जे जोंना मोनसे हुदाया गाज्रि जाबोनायखौ जों नुदों माखासे फरायसालिफोराव बे नकल खालामनाय बा लाखुमाना लिरनाय बे मोनसे हुदाखौ जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय जों फोजोबस्रांनो लुबैदों जेरै टबाक' फ्रि जन थिग बेफोरबादि नकल फ्रि फरायसालि गायसननाय थांखिजों जोङो धेमाजि जिल्लानि माने गासै फरायसालिफोराव हाबनानै
जों सांग्रांथि मेल लाबाय थानाय जादों आरो नंगौ सरासनस्रा जोंबो खोनाबाय थादों बा नुबायबो थादों जोंनि धेमाजि जिल्लायावबो बर' लाइमोनफ्रा बे मोनसे निसा बा फेग्रा मुवा लानायथिं जोंबो थांनायखौ नुबाय थादों बेवहाय जोङो बिदि एवारनेस प्रग्राम लाबाय थानाय जादोंब्लाबो माने जोंनि लाइमोनफोरा बै फारसे थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय जोङो जिल्ला फरायसा आफाद हिसाबै बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंनि लाइमोनफोरा इन'सेन्ट जायो जोंनि लाइमोनफोरखौ जों माखासे खाबु होनो हायियाव बा जोंनि लाइमोनफोरखौ जों बेस्थ' खालामना लाखिनो हायियाव हयथ' माखासे लाइमोनफ्रा बे गाज्रि लामाथिं थांनायखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो जोङो फरायसालियाव हाबनानैनो जायफ्रा फरायबाय थादों बा जायफ्रा फरायाखै बे लाइमोनफोरखौ लोगो हमनानै जेरै गेलेनाय हारिमु बिथिङाव बा बायदिसिना बिथिङाव आबाद बिथिङावनो जा माखासे बिथिङाव जों जुदि जोंनि फरायसाफोरखौ बेस्थ' खालामना लाखिनो हायोब्ला हयथ' जोङो नैबे मोनसे जेंना बे गिदिर जेंना नैबे जेंनानिफ्राय जोङो मेक्सिमाम जोङो जोंनि माने लाइमोनफोरखौ जोङो होबथाना लाखिनो हागोन होननानै सानदों आरो बेनि थाखाय जोङो जिल्लायाव थानाय दख'राफोरखौ जोङो फोरमायदों आरो दख'राफोरा बिनि सायाव हाबाफारि लाबाय थानाय जादों सिगांनिफ्राय हयथ' एसे खम जानायखौ जों नोजोर होनो मोनदों नंगौ आङो मोननै टार्मस जाबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद सोलोंथाइ बिफानाव थानानै खामानि मावनाया दा बेवहाय जोङो जिल्ला हिसाबै फरायसाफोरखौ लोगो हमनानै फ्राय जिल्लायाव एसे फरायसालिफोर दङ मेक्सिमाम फरायसालिफोराव जों हाबदों आरो फरायसाफोरजों लोगो हमदों बेवहाय न' डाउट जोंना रिजाल्टआ गाज्रि जाबोबाय थादों 23-24 जोंना 116मोन फार्स्ट डिभिजना बेनि उनाव 24-25आव थोंजों खोख्लैनानै जोंना 85ल' जाहैदों फार्स्ट डिभिजननि हारा नै देग्लाय आरो 25-26आव बेनिफ्राय हाफ पार्सेन्टआव फैदों 27 माने गोग्लैबोबाय थादों बेखौ जों नुदों नाथाय जों बेवहायबो गोजोननाय दङ जे माने जायफोर माने माखासे कपि कालसारजों फार्स्ट डिभिजन मोनलांदोंमोनबाबो देग्लाय एसे स्ट्रिक्ट जानायाव जोङो मोनथिनो मोनदों बा जोंबो माने हमदांनो हादों माने क्वालिटि गोनां फरायसाफोरासो देग्लाय मोजां रिजाल्टखौ खालामनो हादों बेवहाय जोंहा मोनसे गोजोननाय दङ आरो बेनिखायनो जोंबो लुबैदों जे ओरैनो नाङा फाङा 90% लानानै गावनि रोंगौथि गैया गारा कपि कालसारजों बियो 90% लानानै गाव जिउआव मालाबाबो जाफुंसार जानो हाया आरो बे थांखिखौ लानानै धेमाजियाव थानाय गासैबो फरायसालियाव जोंबो बे कपि कालसारखौ माने फोजोबस्रांनाय थांखिजों हाबबाय थादों आरो फैबाय थानाय नैबे नेक्स्ट इयारावबो हयथ' मेट्रिकनि रिजाल्टआ एसे गोलैबावगोन खिन्थु जायफोरा क्वालिटि दङ बेफोर ओंखारबोगोन जुदि जों थांखि जा लादों बिनि सायाव जों जुदि खामानि मावफुंजोबनो हायोब्ला गुन गोनां सोलोंथाइ लानानै जुदि मोजां 10 जन ओंखारनायाव जुदि साबायानो मोजां ओंखारबोयोबाबो गावनि जिउआव माने जाफुंसार जायोबाबो हयथ' जोङो जाफुंसारनाय मोनगोन नामा बेखौ साननानै जों बे थांखिखौ लाना खामानि मावबाय थानाय जादों